Hai लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय गजादो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय स नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय बेसेबा गोबावनो दिनै ब्लग स्टार्ट खालामलायबाय आङो स नायलांबाय था नोंथांमोना नै लोगोफोर आं बेयाव खामानि मावगासिनो बेखौ मा खामानि होनो बेथन गैयि खामानि नैला मावगासिनो खतरनाक सान्दुं होदों अ माय गड गोलोमजोब्बाय साथा लाना फैलायलाय आं दिनै लोगोफोर बाथौ मन्दिराव थुहैदों दिनै मंगलबार नालाय थुहैदोंमोन ओमफ्राय दा बेखौनो जानो थांगासिनो आंहा बाखिफोरा थांजोब्बाय ओमफ्राय आं दासो लेट गिसिबोला बलायदोंसो आं गरमथारखाय बिदिखौ सान्दुङा खतरनाक होदोंलै बाबारे बेनो जोंनि बाथौ मन्दिरा दादा मोदोंनाय अ ओरैनो दासो आर'ज जाबाय थादों खोमालै मा सान्दुं माखाफोरखौ सायाव होआखै ini berarti mau kucingnya di haka kali baik haka sebenarnya haka itu orang lain itu haka itu itu oh sampai sini haka mau pun sama haka baru sampai besar bahaya itu pun lagi dapat di zero kalau enggak dengan yang tuh sama tuh sari bola ulang di tengah hari oke hari itu baik Này, béo sắp luôn rồi là mà phút nữa. Mà bà, ai à, mà thấy buồn. Đây là cái gà gầu. Ê à, khoai này đi ra để. Mà nhiên là फुदुंखाना दोनखानांगोन दाना गरमाव गावखायो नै बिथांलायनि दिनै थगिदो ओमफ्राय बिथांनि ओइ नैथिं मालाय साथा होलायलायनाय माबा लाबोदो स्कुटिनि थगिदो दिनै ओमफ्राय नै जोंनि बाथौ मन्दिरायनो गोदान बानायगासिनो इखासे ओमफ्राय नै इथिं खासे इसोर ओइ नै मालाय साथा होलायलायना दोनदो स्कुटिखौ गुदुं जागोन गरम जागोन होननानै सान्दुं गोसाथार नालाय मेथाइबो मोनजागोन दा बेखायनो फायखादां नै मेथाइखौ बोनना दोनखाबाय रसगला दोंना गैया ए रसगला दोङो होननासो फैदोंमोन आङो ए जायोलै माखासे मानसियावलाय नोङो बाइक संनायदो ना मा संनायदो गाड़ी के दाम नहीं दे wah hinjau keren kita kayak lebar Tatai ra đây. Này nè. Bà mà lại. Này mà siêu ạ. Này nè Cuman di masuk ini mana? Mà nó lăn từ 30 giờ ngày kia này nè.
नै आपेल खुसेर ओमफ्राय आरो थालिर नोंसिनिया मा आरो बुट मा होगासिनो हाइजें ना हाइजें हाजें हाजें प्लास्टिक जि नै प्लास्टिक माखासेया फानसे फानसे बानायना होखानोसै हेल' जाबाय जाबाय मुलिगाया जाबाय नै जाखांबाय थांलायनोसै जोंहा गोसोम गोसोमनो